खुलुमबाय स्टुडिअ'आव आं किरिखां ब्रह्म बाक्सा जिल्लानि बरमायाव गोदानै मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव अडिटोरियाम हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ दिनै बाक्सा जिल्लानि बरमा कालजाराव बिएड कलेज लुफुंजानाय साखाथियाव बिटिआरनि सरकारनि फोसावजानाय एसअपिडि फान्डनि 89 लाख रांजों मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव गोदानै अडिटोरियाम हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ थांनाय बोसोराव बिटिआर सरकारा मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव गासै गं 40 बियाबफोराव मोन 40था अडिटोरियाम हल लुफुंनो थांखि लानायखौ दिनै बिटिआर सरकारा मावफुंनो हाबाय थारैनो बिटिआर सरकारा जेरै खोथा होनाय बादिनो बेबादिनो हाबाखौ मावफुंना होबाय लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाबावदों तामुलपुर विधानसभा बियाबनि बारग' एमएलए सन्दी बसुमतारी मसलपुर बियाबनि इएम राकेश ब्रह्म आरो मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोनाबो बाहागो लायो। जोंनि सुजित नार्जारि जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बिथांनि मुङाव जोंनि सरकारा गासै 40 समस्तियाव 40टा अडिटोरियाम लुनाय प्रग्राम स्किम मोनसे जोङो थांनाय बोसोराव फोसावदोंमोन आरो देग्लाय बिनि लुफुंनाय हाबाफारिफ्रा जागायबाय दा बेवहाय बर' थुनलाइ आफादनि केम्पासावनो बेवहाय जि सुजित नार्जारि अडिटोरियामखौ बेवहाय लुनायनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आं मिजिंथियो जे बे अडिटोरियामा लुनायनि उनाव 600निफ्राय 700 सुबुङा अखा बांखा जायखिजाया थासारियावनो मेल मिटिं खालामनो हागोन बायदिसिना हाबाफारिफोर खुंनो हागोन आरो बियो जोबोद गोनांथारमोन मानोना बिटिसि ओनसोलाव गोबां समस्तियाव मेल मिटिं खुंनो बेबायदि जायगा गैयामोन आरो बेनिखायनो जोङो बेखौ थांखि लादों आरो 2024 मायथाइनि जोबनाय फारसे गासै 40 कन्स्टिटुएन्सियाव 40टा अडिटोरियामा लुनाय जागोन आरो बेयो जोंनि रायजो राजानि थाखाय गोबां सुबिदा जागोन आरो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बिर सिलागांनि मुङाव मिनि स्टेडियाम 5 कौटिनि मोनफ्रोमबो समस्तियाव जों खामानि मावफुंनो आखायाव लादोंमोन थांनाय बोसोराव गासै 6 गुबुन गुबुन जायगायाव जोङो बेखौ स्टार्ट खालामदों आरो देग्लाय बोसोरावबो आरोबाव गुबुन गुबुन जायगायाव गासै 6 मिनि स्टेडियाम 6 मिनि स्टेडियाम जोङो एप्रुभ खालामनो थांगासिनो दङ 12टा मिनि स्टेडियाम जागोन आरो बेबो 40टा समस्तियाव बिर सिलागांनि मुङाव मोनसे स्टेडियाम लुफुंनाय जागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।